हाग्रामा महिलारि गावबुजुदा आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज न' अपसन देयार विल बि न' अपसन देन टु गो टु माने कर्ट जों विल एप्रच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरो जोंनि मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लि जरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो बे मालगाव जायनाखि माने ट्राइबेल ब्लक एरिया बियो माने 1984 आव बेखौ दादों बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक होननानै दा बे ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव जे एपिडिसिएलनो बिटिसि सरकारा हा होनो नागिरदों जोबोद दुखुनांथाव बियो जों बेखौ दुखु फोरमायो आरो जों निन्दा खालामो आरो बे हाखौ थांनाय जायनाखि सरकार प्रमद बर' सरकार बेनो बे हाखौ होलांदों होननानै मानगोनां हाग्रामा महिलारिया बुंनो हादों दा बाथ्राया बे नङा जे प्रमद बर'आ भुल खालामलांबाय बे भुलखौ जों मावनांगौ बे बाथ्रा नङा दा गथिखे बेखौ माने कारेक्सन खालामलानांगौ कारेक्सन खालामनानै जायनाखि प्रमद बर'आ होलांनाय जायनाखि हा बेखौ केन्सेल खालामनांगौ बेयाव एपिडिसिएलनो हा होनो नाङा जिहेतु बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो दा गथिखे जोङो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ उद्धार खालामनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनांगौसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्सन होनो नागारै जुदि नोङो आरोबाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोदान माने डेभेलपमेन्ट नामाव इन्डास्ट्रि लाबोयोब्ला बे ग्रहन जायगायाव खुनु नङा जोंनो डेभेलप नांगौ डेभेलप नाङा नङा दा खिन्थु डेभेलपमेन्ट नामावनो ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ सेनानै एपिडिसिएलनो हगारनाय बे खुनु दिन गनायजाव नङा बे मानिथाव नङा बे जों बेखौ मानिनो हाया दा दस्रा जायगायाव लां जों आपत्ति खालामाखै अबेबा जायगायाव लांथों माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायाव अबेबा जायगायाव जुदि लांनो नागिरदोंब्ला लांथों दा बेयाव खुनु माने बादा गैया इतिमयधे माने जायनाखि बे एपिडिसिएल गायसननाय नामाव थारैनो बैथा फेमिलि मुस्लिम फेमिलि बेखौ जे नैबे मालगावनि आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो जादों बेबो अननाय बेबो इलिगेल मालगावआव ट्राइबेल बेल्ट ब्लकआ आरो बे मालगावआव जोङो दिनै बे हाखौ प्रटेक्ट खालामनो नागिरै मालगावआव आरोबाव बे ग्रेजिं फिल्डआव 93 जन फेमिलिखौ दोनफैनो नागिरनाय बेबो बिराद इलिगेल दोननो हाया सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो सुप्रिम कर्टआव रोखा रोखा अर्डार दं जे ग्रेजिं फिल्डआव इसेबां इलिगेल एनक्रोचर दं बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननायसो माने अर्डार दंखायो दा गथिखे बे सुप्रिम कर्टनि अर्डारखौ जोङो माने इगनर खालामनानै बेखौ न' हयर खालामनानै बेयाव माने इलिगेल भाबै रिहेबिलिट खालामनो नागिरनाया बे इनजास्टिस बेखौ दोननो हाया आरो अनारेबल फैसा होनाय बुंदों 2.5 लाख होनाय खोथा बुंदों बेबो दुखुनांथाव खोनासंनो जों बिराद गाज्रि मोनदों रायजोफ्राबोथ' बयबो खोनासंनो गाज्रि मोनदों 2.5 लाख खरि थाखा होगोन होननाय बाथ्राखौ हाबो होगोन 2.5 लाखबो थाखा होगोन होनना बुंनाय जोङो सरकारनि जौसिनाव थानांगौ बिटिसि होननाय बाथ्रा बे रायजो राजाफ्रा खोनासंनो मोजां मोनाखै नङा खोनासंनो गाज्रि मोनदों दा बेबायदि खालामनाङा बे बिसोरो अबाव दंमोन बेखौ बुजिनो हाया बे 93 फेमिलिया अबाव दंमोन बेखौ जों बुजिनो हाया बिसोरो खिन्थु एपिडिसिएलनो हा हगारनाय जायगानिफ्राय बिसोरखौ लाबोगोन होनना बुंदों खिन्थु एपिडिसिएलनो जे हा हगारगोन बे हाया ट्राइबेल माने बेल्ट ब्लक ट्राइबेल ब्लक बियो नायगाव बालाघाट ट्राइबेल ब्लक बे ट्राइबेल ब्लकआव बबेनिफ्राय थाफैदों बे फिसा बाथ्रा बेखौ बै समाव ओंखारखानांगौमोन खिन्थु बेखौ होखाराखै बै समाव दा होखाराखै दिनै माने एपिडिसिएल गायसननानै बिसोरो एफेक्ट जानोसै दा बेखौ माने शिफ्ट खालामनानै जे आरोबाव गोदानै माने नायगावनि बे माबानि नैबे मालगावनि ट्राइबेल ब्लक जायगायाव ग्रेजिं फिल्डआव दोनफैनो जादों बेबो इलिगेल बेखौ दोननो हाया बिसोर अबेनिफ्राय थाफैदों बे माबायाव बेखौ भेरिफाइ खालामनानै बिसोर जे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांसो थिनहरनांगौ बिसोरथ' खुनु माने रिहेबिलिट खालामनायनि फैसा थाखा होनायथ' बाथ्रा फैनो नाङा गथिखे बेखौ बिदि खालामनाङा बिसोर अबाव दंमोन अबेनिफ्राय फैयामोन बिसोर माने दोनहरफिननांगौ थांफिनफिननांगौ बे दोनफैफिननाङा आरो ग्रेजिं फिल्डआव हा होनायनि खुनु पावार गैया सुप्रिम कर्टनिबो अर्डार दं आरो आसाम लेन्ड माने जायनाखि पलिसि बे आसाम लेन्ड पलिसियावबो 2019 रोखा रोखा लिरदों जे ग्रेजिं फिल्डआव जेसेबां इलिगेल भाबै एनक्रोच जादों बे एनक्रोचारफोरखौ होखारनांगौ होननानै डिसिफोरनो अर्डार होनायसो दङ दा गथिखे बिटिसिआ बेफोर गासैबो अर्डारखौ मानिनांगौ जों बेखौ लुबैयो आरो रायजो राजानि जायनाखि दाबिनाय बे दाबिनायखौ मानिनांगौ जों लुबैयो प्रमद बर'आ थोनलांबाय होननानै प्रमद बर'आ भुल मावलांबाय होननानै बे भुलखौ मावनो नाङा बेबायदि भुलखौ मावोब्ला खिन्थु रायजो राजानि खुद्रिनाया गाज्रि रोखोम माने बिपिएफ पार्टियाव गोहोम गोलैगोन दा ओरैनो जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ उद्धार खालामनो हायाखिसै गोबां जायगायाव होखारनांगौ मजाबारि गामियाव गोबां इलिगेल भाबै हाबनाय दङ मजाबारि गामियाव जे बर'फ्रा दाबो हानि फाट्टा दङ खाजोना होबाय थायो खिन्थु बिनि उनावबो दिनै बिसोरखौ जेबो खालामनो हायाखिसै
बिसोर आराम मावनानै जाबाय थायो जोंहा दिनै खाजोना लुबाय थायो बेसेबां इनजास्टिस बेसेबां अननाय दा गथिखे बेखौ बुजिनांगौ दा बेखौ बुजियाब्लानो जुदि नोङो जुदि बेल ब्लकआव दोनथुमफैनो नागिरबावब्ला बेनिफ्राय देरसिन अननाय जेबो थानाय नङा आरोखि आरो बेबायदिब्ला पार्टिनि इमेजआ गाज्रि जागोन आरो हा हुनि माने इस्युआ जोबोद सेन्सिटिभ इस्यु जोबोद सेन्टिमेन्टेल आरो जोबोद सेन्सिटिभ हा हुखौ लानानै जों जुद्ध नांदों गोबां दावहा नांदों जोंहा आलादा रायजो बिदों जोङो आलादा रायजो बिनानै जोङो BSc मोन्दों BTC मोन्दों जों गोबां मानसि थैदों गावजों गाव बुथारलायदों पुलिस बेल्टजों गावथारजादों सोरबा रेप जादों सोरबा मेगन खाना जादों सोरबा बेंगुरा जादों दा दिनै बिनि उनावबो जुदि जों हाखौ निरापत्ता खालामनानै लानो रोङाबा रैखाथि खालामनानै लानो रोङाबा जों मालायनिसो हा हगारोब्ला बे गोबां अननाय जागोन दा गथिखे जोङो दिनै हाग्रामा महिलारिखौ आं सानो बिथाङा बुजिगोन बिथाङा सासे आन्दलनकारि आन्दलननि गेजेरजों फैनाय जिहेतु बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा बुजिनानै थाबैनो नैबे मालगावआव जुदि हा होनो नागिरनाय एभिडिसिलजों बेखौ बोखारनानै दस्रा जायगायाव लांथों जों बेखौ अनुरद खालामो जोंहा बेयाव माने दस्रा जायगायाव लांबा आपत्ति गैया आरो लोगोसे नैबे माबायाव जानाखि एग्रिजिं फिल्डआव माने दोनफैनो नागिरनाय 93 फेमिलि बेखौ जाहाथे होआ बे जायगायाव दोनफैया जों बेखौ खावलायो डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय BTC इलेक्सनाव देरहाहोदों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा गथिखे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन BPF सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निस्सय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बादि जाखांदों हासिबलायलाय ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थद्रुब बे धौआ जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो दा बे लेसनखौ जों लानांगौ आं सानो हाग्रामा महिलारिया गावबो जुदि आन्दलनकारि आन्दलनजों माने फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज नो अपसन देयार उइल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों उइल एप्रच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि जोंनि